हाय लोगोफोर, खुलुमबाय। नैबे फोरलाखौ दिनै संनो नागिरदां। माजों संनाय जायो नायनोसै। आइया बाजार थांदोंमोन नालाय, दा मा लाबोयो, ना लाबोयो ना अमा बेदर लाबोयो। दा संनानै दिन्थिनोसै आं लोगोफोर नोंसोरनो। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बे फोरलायाबो बायनाय नङा, अर्गानिकसो। आंनि बिखुनजो उन्दै हरनायमोन। अखाबो हागासिनो दं। बिराद जाला बिदिबाथाय बाजार खालामनोबो। खान्थालानो मोननो नांबावगौ। मोदोमनायखाय आंलाय बिराद मोजां मोनबाय सानदोंमोन। गाबोनफोरसो मोजाङै मोनगोन बे। नै फोरलाखौ हानानै दोनखाबाय आङो। नैबे पुदिनाखौ खानानै लांनोसै बाथोन जानो। बिराद मोजां मोनो आङो पुदिना बाथोन जानो। देहानि थाखायबो बिराद मोजांखा पुदिनाया। पुदिना खादों। दैयाव सोमनानै दोनसै दसे। अखा हानानै बाला सारफावनाया रुइगानायनि। बाजारनिफ्राय सफैबाय नै, मा लाबोखो नायनोसै। खारौ खान्दाय बिबार। बिराद मोजां मोनो जोंहा खारौ खान्दाय जानो। आनारस। थास' बिबार मोनबोदों नै, बिराद जानो लुगैखादोंमोन आं थास' बिबारखौ। संनानै दिन्थिगोन आं बेनि भिडिअखौबो। बानलु। मा लाबोखो? अमा बेदर। दांग्रोमनानै मिथिखाबाय आं, अमा बेदर। फोरलाजों अमाजों संनोसै। नै अमाखौ रुबाय आङो एसे। दाना अमाफोरखौबो रुवाबा जाजाला। सुनानै रेडि लाखाजोब्बाय। आं एरग्रोनोसै दे लोगोफोर। मबाइल हमनानै होग्रा रावबो गैया। साराया हमथानांगोन। नैबे खारौ खान्दाय बिबारखौबो एवजानोसै। फोरला, अमा, खारौ खान्दाय बिबार एवनाय। पुदिना बाथोन दिनैनि ओंख्रिया। सामब्राम गुफुर हरनोसै। मोदोमनायनि जिरा एसे हरनोसै।
जि मोजां दै गबाय नै फोरलाया गावनि दैजोंनो मोनसिगोन। एसेबो दै होनाङासै। गोथाव जाखासिगोन। आंना ओंख्रिया मोनबाय नै फोरलाजों अमाजों संनाया। खारौ खान्दाय रुगासिनो नै। दा बेखौबो एवनानै लानोसै। नै आंना खारौ खान्दाय बिबार एवनायाबो मोनबाय। फोरला अमा, खारौ खान्दाय बिबार, पुदिना बाथोन।